इसोर भगवान बे खाफालानो आंना मोनदा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोथारबाय आरो बुथेथे महरखौ आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनैयो नखरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंनालाय बेनोसोना सानफ्रामबो इन्ट्र'आ लोगोफोर सोरबाफोर माने गोदानै हाबस'नानै नायदोंबा साबस्क्राइब खालामना गालां गोजामफोराथ' अलरेडि खालामखाबायानोखा नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय माने दुगैस्रां लोबस्रां स' आरो बिराद गरम बोथोराबो दिनै लोगोफोर अखासो हागोन ना मासो हागोन दोमैलुलुबो जादों आरो ओमफ्राय लोगोफोर नै आंना खावलायानो फारसे पेट बारा बुनानै दं आरो नै लोगोफोर माने गुग्ला आसि जादों नै बे खावलायावनो नै ओरैबायसा सादो लोगोफोर बुंनो नांला आरो सानायखौ सोरबा सोरबाना होबाथाय सांग्रि बोद्दा जानानै गोलैना थागोन नै बायदि आरोना ओमफ्राय नै जि साखादो नै तिल तिलनो लोगोफोर माने माइसुं बेरदोंमोन लोगोफोर फुरा मोखांफोराव आंनाव माइसुं बेरो आरो थरफा थरनै ओमफ्राय बिदिनो माने गुग्ला आसिबो बेलथाय लाङो आरो सम सम ओमफ्राय नै लोगोफोर बेयाव थरसे बेरदों ओमफ्य नै ग्रोब फटा फन्द्रायाव बेरदों आरो नै ओंखायनो आं फटाखौ बेसेबा गोजौआवसो फोनना लाखादों नै लोगोफोर बेयावनो माने मेन फटा फन्द्रायावनो माने गुग्ला आसि बेरना होबाय नै लोगोफोर ओमफ्राय बे मेन फटा फन्द्रायावलाय बोरैथो फोननो हाबावगोन नङा होमबा फटाखौ मालाय ओमफ्राय नै ओंखायनो गोजौआवसो लाहरबाय आङो बेयाव फोननो जायगा गैला नालाय लोगोफोर थुदो होमबा मा देखाय ओइ थांना थाङा नोङो आबिलानाव न' गाहायाव थांना फैनि लोगोफोरनो बथल गंनै लादों आरो खारै लायनो खारैयाबो जा दायो न' गाहायनिफ्रायसो लायो सब बुस्थुखौनो माने न' गाहायनिफ्रायसो एसे बोथोरबाय थायो आरो लोगोफोर दाबो माने बोथोरनाय हुदाया जोबथ'वाखैनो ओमफ्राय नै लोगोफोर खारै गैया नालाय बथल गंनै लाबाय आं खारै सरनानै लायनो होननानै थौ बाबा थौ नो बथला लानो ला जि दावराव जाखायो ओरैनोबाबो बिबिलानाव थांनो थौ खारदै लायनो थांनाया माने मोनसे खामानियाव थांनाया मोननै मोनथाम खामानि बिराद जाबोदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै बे जारुआ माबानि आरो लोगोफोर डिमापुरनिनो आरो लोगोफोर अनलि माने 30 रांल' आरो बिराद खमावनो माने मोनोनो बिथिंजाय ओमफ्राय लोगोफोर बेयावनो माने बिजावजालिया 10 खानसो लाबनो हरनायलाय ओमफ्राय आंबो माने गंसे लाना फैबाय आरो फ्रियावनो ओमफ्राय लोगोसे नैथ' आरो जिरखानायखा न'निनो बेखौबो माने नांगौ बैखौबो नांगौ मोननैखौबो नांगौ आरो ना लोगोफोर ओंखायनो माने नै जारुखौबो 30 थाखायावनो मोननायखाय गंसे लाबोबाय आं जि साफा नै जि बरियाखा लोगोफोर 30 थाखानिबाबो ओमफ्राय इयावनो खारदै सारदै लाबोखाबाय ओमफ्राय लोगोसे मैगं थाइगं हाग्रा मैगं एसे खादबनानै लाबोबाय आरो ओमफ्राय मा संनाय जायो टाइमाबो बहुद जाबाय दिनै 12तासो जालायलांसै खोमा मेंस्रायलांबाय आरो गाइखेरबो लाबोदों नै गाइखेरा बिफा इनो गाइखेर सा गथा फुदुंफे माबार सायना लाग्रोनोसै र' लोगोफोर माने खारदै गोबाब संनो नागिरदों आं लोगोफोर दिनै बेसेबा गोबाव जाबायमोन खारदै मैगं ओंख्रि जायैया ओमफ्राय दिनै माने निरामिसावनो खारदै मैगंखौसो ज्राव गोसोखांबायहाय आंना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर था बिलाइ सिलाय होयो आङो एसे रानदबलाय लांबाय फुङावनो खानायमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय नै था बिलाइबो होयो आं ओमफ्राय लोगोसे जोगोनार बिजौ ओमफ्राय लोगोसे माने जारि ओमफ्राय धरमफुल बेफोरबायसानो आरोना ओमफ्राय बिदिनो माबा माबि लगाय गथाय होनानै खारदै गोबाब संनो नागिरदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै लोगोसे लेस्रि बिलाइबो आरोना हा एम्फौ जाजोब्बाय रेडि जाबाय लोगोफोर नै ओमफ्राय मैगंखौ एसे फिसा फिसा हादबनानै लाबाय आङो ओमफ्राय बांद्राय माने फिसा फिसाबो हानाय जायासै आं माने आथुर बिथुरनि खामानि ना एसे गोलावबो थादो आरोना ओमफ्राय लोगोसे नै लोगोफोर मा होनो थाव एसे हरबाय आङो थाव होआबाथाय माने खारदै ओंख्रिखौ जानो मोजां मोना आं लोगोफोर थाव एसेबाबो होथारनांगोन आरोना ओमफ्राय माने लोगोफोर फुङाव माने साराया फिसालानो फान्थाव एवनानै जाहोहरनायमोन आरो बे सारायखौनो माने सुवालाबासिनो ग्रोब खारदै गोबाबखौ संनोसै आं लोगोफोर नै ओमफ्राय आलु एसे सेरनानै लानि र' आलुखौ एसे खामफ्राम एवनानै लानोसै ओमफ्राय ग्रोब मैगंखौ होनानै खारै होना हरसिगोन आरोना ओमफ्राय बानलुखौ उनाव देख्ला होसिगोन बरिया गेब्लेबाय नै लोगोफोर रेबे मोनलांबाय ओमफ्राय खारदै सारदै सब होहरखाजोब्बाय आरो ओमफ्राय नै बानलु एसे देना लानाय दंमोन बानलुजों सामब्राम गुफुर मोदोमफ्रु संनोसै लोगोफोर मोनबायबो लोगोफोर जि बरिया नुखाबाय नै मोदोमलायबाय लोगोफोर नै आलुआबो गुरै जाबाय ओमफ्राय ओजोंहाय नै सामब्राम बाथोन आरो बानलु बाथोन
बरिया देनोसै ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजों दसे रायलायनो होनना सानबायमोन आरो एन्सार कुइसन लोगोफोर नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ आं माने दिनैसो होनो सानब्लाबो माने समखौनो मोनासैमोन लोगोफोर माने समजों लोगोसे नोंथांमोननि कमेन्टनि रिप्लाइखौ होनोबो हायाखैमोन आरो लोगोसे एन्सारनि कुइसनखौबो माने होनो हायाखैमोन आरोला बयबो मानसियानो माने बयबो माने आगै आब' बिदिनो फंबाय बिनानाव मोना सोंहरदों आरोना आब' नोङो फैसा मोनजाबाय नामा इउटुबनिफ्राय आब' नोंना मनिटाइजन जाबाय नामा इफोरबायसा बहुद सोंथि आरोना ओमफ्राय माने एन्सारखौनो माने दिनैसो लाबोनो हादों आरो लोगोफोर माने आङो दिनै जि बाथ्रा बुंगोन थार बाथ्राखौनो बुंगोन आरो लोगोफोर आं माने इउटुबनि फैसा थाइसेबो मोनजायाखै लोगोफोर कारनखौबो आं खिथालांगोन दे लोगोफोर कारन आं मोनजासिगौमोन दिनै आं एसेबां नै बे खाफाल गैया लोगोफोर बे खाफाला मोनदा आं दिनै बेसेबांबा डलार जानायखौनो आं दिनै खोमानानै लानांबाय बेसेबांबा दुखुनांथाव आरो नोंथांमोना दुखु मोनगोन आरो खोनायोब्लाथाय बाथ्राया ओरै जाहैदों लोगोफोर माने डकुमेन्टजों आं माबा भेरिफिकेसन खालामनायाव माने डकुमेन्टजों मिलायाखै आरोना डकुमेन्टसा आंना माने आधार कार्डआ बेलेग बेनिफ्राय पान कार्डआ बेलेग बेनिफ्राय भटार कार्डआ बेलेग आरोना आधार कार्डनि एड्रेसानो जाहैबाय बिमा बिफानिसोमोन आरो ओंखायनो माने बेफोरबायसा जायाखै होननानै माबाया बुंदों आरो खालामगिरिफोरा माने आङो बहुद माने नाजानानै मा होनो गुगोल एक्सेन्सखौबो माने लाबनो हाबायमोन ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायाखैमोन आरो जे आं गुगोल एक्सेन्स मोनबाय ओरै होननानै आं फोरमायाखैमोन आरो ओमफ्राय लोगोफोर माने मोनखांनायनि उनावहाय माने डकुमेन्टस बिफिनदो जाहैबाय ओमफ्राय डकुमेन्टस होनायाव माने जायाखै आरोना ओमफ्राय जायियावनो बिदिनो थानायावनो थालांबाय थाबाय बिदिनो दिनैबो जाया गाबोनबो जाया बहुद माने समजों लोगोसे माने आङो इउटुब चेनेलखौ खालामनोनो हायासै आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो खालामफिनबाय आरो लोगोफोर आंनि इउटुब चेनेला माने डलारा गोदान जाफिनबाय लोगोफोर आंनि डलारा गासै बेसे जादोंमोन 70 आरो 70 डलार जाबायमोन लोगोफोर एसे बुरजा डलारखौ बे खाफाला गैया दानगारलांबाय लोगोफोर दालागै आङो एसे मोनहांहांनि लामायाव फैबायमोन आरोना लोगोफोर बिराद दुखुनांथाव आरो ओमफ्राय बयबो माने आगै आबौमोनाथ' मिथिखानो लुगैयोखा आगै नोङो मोनबाय नामा बेफोरबायसा इउटुबनिफ्राय फैसा मोनजाबाय ना माबाबाय नामा लाइभनि गेजेरजोंबो आं जेराव मालायफोरनि लाइभआवबो सम थाङो नालाय जिहेतु बेनिफ्राय लाइभनि गेजेरावबो आंखौ माने सोंहरो आरोना आब'थ' मोनजाबायना ओरै होननानै बेफोरबायसा बहुद खोथा सोंहरो आरोना ओमफ्राय दायो मोनजायाखै आङो थाइसे फैसा मोनजायाखै दिनै आं एसेखिनि माने 70 डलार जानायखौनो आङो खोमानानै लानांबाय आरो आंनि बे खाफालाव आरोना आं सानाखैमोन जे डकुमेन्टसा माने आलदाबाथाय बेफोरबायदि जायो ओरै होननानै ओमफ्राय दा आधार कार्डआ आंना आलदामोन नालाय एड्रेसा ओंखायनो माने बेफोरबायसा जादों आरो लोगोफोर ओमफ्राय उफाय गैया माथो खालामनो ना उनाव माने ट्राइ खालामबाय थागोन नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय था अननानै बेफोरबायसानो थिग गोदो जेरै नायनानै बेफोरबायसा डलारसिम सफैदोंमोन थिग बिदिनो दाबो नोंथांमोना आवगायलांहोबाय थानांगोन दै अननानै बेखिनियानोमोन आंनि कमेन्टनि रिप्लाइआ लोगोफोर आयै इसोर बेफोरबायसा डलारखौ आं बहा मोनबावगोन खाफाल इसोर बेफोरबायसा डलारखौ आं बहा खामायना मोनबावगोन इसोर भगबान बे खाफालानो आंना मोनदा मालायफोरा इउटुबनि फैसा मोनजागासिनो दिनैबो पेमेन्ट गाबोनबो पेमेन्ट आंहा गैया लोगोफोर बे खाफालानो मोनदा खोमानानै लाबाय आं एसे बुरजा डलारखौ इसोर